हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय नै मादैया दिनैहाय बेरेफुंजानि आरो ना हमनाय देखायलायबाय नोंथांमोनहा नायलांदोलाय आंनि दिनैनि ना हमनायखौबो दामानि नायानो ना हमगासिनोहाय दै लोगोफोर नायलांबाय थादो 사유 한fois 그러자 아 큰자야 이제 큰자 नै लाफा सायख' बिफां लोगोफोर ओरै ना हमबाय नै ओरैहाय दैनि नङा दे मालाय लागोनि जों लागोनि फुख्रिसो बाहाय जोंनि फुख्रियावसो हमदों नै लाफा सायख' मोफौ बेदर गनथाब दादों खान्थाल बेगर मा जोबनो लोगोफोर मादैना नै लाफा सायख'बो मोनो नाजों जानो लाफा सायख' लांसै बिफाङा गिदिर जाबाय जि मोजां जाबाय बैथिंबो फांसे दंमोनब्रा ओजों बैथिं रज'लाबायो दानस'नानैसो गाहरो आं मानो दाननांगौ फाथो दाना जानाय जायाना गोबावजों खनसे आंहा जाफेरनायानो जाबावा दिनै खिन्थु नाजों जागोन आं ना मलहाजों ना मलाजों जागोन गोरलै गोरलैखौ जेंगाब गोथाव मैथाल' गोसोखाङो आंहा बिदि नुबाथाय ना मुला नुबाथाय मैथानि एम्फौ नोंसोरो आं मैथाखौ बारा जानो बायो जादो बेमारि नालाय नोंहा गेस गोनां नै जानजियाव लानोसै नै थोबायबो आंना जानजियाव लोगोफोर नै लाफा सायख' मैगङा खानानै लाबोबाय नै लगे लगे फ्राय संनानै जानोसै नाजों लाफा सायख' बिजौ गोरलै खानानै लाबोदों आं लाफा सायख' लोगोफोर लाफा सायख' जब्ब' होदां माबायदि गोथाव जायो जानायसै मोनथिगौना लोगोफोर लाफा सायख'आ दाबादियाव गेब्लेया गांलाबसो थायो ओमफ्राय गांलाबैनो जानोसै आङो दाबादियाव गेब्लेया लाफा सायख'आ मालाय बोथोर दं अबेबा बोथोराव गेब्लेयो अबेबा बोथोराव गेब्लेया लाफा सायख'आ दाउ गाबाथाय गेब्लेया ना माबा होनदोंमोनहाय बावबाय आं बिदिनो आराम गांला जानोसै फिथिख्रि गांला बायदि
खैरोम दैरोमसो नालाय गोथाव जायो फाइनालि लोगोफोर आंना लाफा सायख'जों नाजोंना मोनबाय ओमफ्राय गांलाबसो जाखायो जिहेथु ओमफ्राय बे गांलाबैनो संबाय आं खैरोम दैरोम बिराद गोथाव जाबाय आं साखिबाय गोथाव जाथारबाय गोखैथ' जाखाया नालाय एसेल' खैसिब खैसिब जायो जेंगाब जेंगाब जानोसै गोथावनो ओरैहाय नै ना गोरलै बाथोन एरग्लिदों बाथोन फुग्लिनोसै एसे हेल' लोगोफोर मादैया जानोसैलाय दिनैबो ओमफ्राय दामानि ओंख्रियानो ना मोन्दों नालाय नाखौनो जाबाय थागोन ना बाथोन देनाय लाबाय ओमफ्राय लाफा सायख' ना गोखैबो नङा माबो नङा जि गोथावखा जेंगाब जेंगाब नै ना फिथिख्रि मानै माथाम मोन्दोंमोन ओमफ्राय बेजों जानोनो दोनथारबाय आं बिदै गोनां गोनां मालाय गेब्लेयासैबा उफाय गैया बिदिनो जानांबाय आं होमबाबो गोथाव मोनजायो सामब्राम गुफुर जाबा जि गोथाव हाखु दाखु जाथारबाय लोगोफोर जि फायखारि फैगासिनो दखाना थाब थाब जानो थाङो थाब जानांगौआ लेटसो जादों ना बाथोना बेसेबां मन'लाङो बादायलायो नोंसोरबो ट्राइ खालामलाय लोगोफोर लाफा सायख'आ आंना मोनसेबो बायनाङाखै दिनै ओंख्रिया बिदै गोनांथार नै
Helmut distract. Botol kerja dah bang. बेफोरखौ अरफ्लेनसै हारसिंनोसो जों अरला ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर लोगोफोर बाय बाय